बे समाव जुलि जानायफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावदों सरकारा। नोंथाङा 2010 मायथाइनि उनाव जुलि जादोंमोन नामा? 2010 मायथाइनि उनाव नोंथाङा जुलि जादोंमोनब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। सरकारा 2010 मायथाइनि उनाव जुलि जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोदान नेम फोसावदों। जाय बिथांमोना 2010 मायथाइनि उनाव जुलि जादों, बैसोर सुबुंफोरा सरकारा फोसावनाय बे नेमखौ मानिनांगोन। सरकारा फोसावनाय बे नेमखौ मानियाब्ला नोंथाङा गोबां खैफोदाव गोग्लैनो हागौ। जायफोर सुबुंफोरा 2010 मायथाइनि उनाव जुलि जादों, बैसोर जुलि जाग्रा सुबुंफोरा रेबथुम नांथारगोन। जुलि जाखांनायनि 6 दाननि उनावनो नोंथाङा रेबथुम नांथारगोन। 2010 मायथाइनि 26 मार्चनि उनाव जायफोर सुबुंफोरा जुलि जादोंमोन, बैसोर सुबुंफोरा रेबथुम नांथारगोन। बे मोनसे गेदेर नेमखौ UCCआ फोसावदों। जुदि नोंथाङा जुलि जाखांनायनि उनाव सरकारा फोसावनाय बे नेमखौ मानिया, अब्ला नोंथाङा गोबां जुरिमाना होनांगोन। बे जुरिमानायाव नोंथाङा 10,000 रां होनो गोनां जागोन। आरोबाव नोंथाङा जुदि जुलि जानायनि थार फोरमानफोरखौ होनो हाया, अब्ला नोंथाङा 25,000 रां जुरिमाना होबावनो गोनां जागोन। क'क्राझार नोगोरनि R&B लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।